सेस मा जाखो गुजुनायजों गारमाया बोरैबा जाजोब्बायलै आंना थ' हेल' गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावहरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं माने दिनै आंनि नैबे गारिखौ कास्टमार नायनो फैनो नागिरदों आरो आं बेखौ देखायहैनि आं दा टाउनाव थांग्रोनि माने आंना मबाइल बानायनांगौ दङ मबाइल गाज्रि जाना दं आंना एसे बेखौ बानायग्रोनो थांनि आङो ओमफ्राय बिनिफ्राय बे मानसि जाय आंनि गारिखौ लांनो नायफैनो नागिरदों आं बिनो गारिखौ देखायनोसै आरो थ' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय था थ' बिदिब्ला चलो हाब एक्सपाल्स गोदानलै सेस मा जाखो एक्सटेन्ड जाखो ना माखो जो भी हो ये हमारा कोकराझार है अरे ऑटो वाला अंकल साइड हो जाओ थ' माने आं गारिखौ फाननोबो अनगासिनो फानाबाबो उफाय गैया सालायनोबो बाबाय बेखौ अ माय गड ट्राफिकआ दा सोसनला बायगोनलां तुमसे ना हो पाएगा थ' आंना मबाइलनि खामानिया जायासै बुस्थुआनो सफैयाखैनो माने वाटार होना दोन्दोंमोन आङो बेखौ सोंफैफिनदोंमोन आङो दा आं बे कास्टमारनो गारिखौ देखायनो थांसै गाइस नायनि पसन्द जाना जाया फसायना फसाया बेबा ओरैनोथ' जोंनि बिट्रिखौ श'रुमाव मोननो थांखाला भार्जन4खौसो मोनो R1M फोरखौ R15M फोरखौसो मोनो भार्जन4फोरखौ खिन्थु आं भार्जन4 R1M बेफोरखौ खिन्थु आं भार्जन4 ओमफ्राय R15M फोरखौ बारा फसायनाय मोनाखै लुक्सखौ बारा मोजां मोनाखै आङो थ' गाइस दा आंनि आखायाव दं नै MT15 भार्जन2 भार्जन 2.0 माने थ' आं बेखौ सालायनायनि मेन रिजोना जादों माने आंबो आंनि बिटिखौ फाननानै बे MT15 खौ बिराद फसायगासिनो आरो ब्लेक कालारखौ खिन्थु माने लुक्सआबो बिराद मोजां नुयो नालाय खिन्थु आं लानानै बेबादिनो ओरैनो नर्मेल सालायनाय नङा आरो आं फुरा मडिफाइड खालामगोन थ' गाइस सोरनिबाफोर आखायाव माने सोरनिबाफोर लोगोफोरनाव आरो फाननो गोनां B2 दंबा माने बै 2.0 दंना MT15 2.0आ दानि गोदान मडेला बेखौ आरो ब्लेक कालारनि मोनबा साबसिन जायो ओमफ्राय बे कालारबाबो जेबो अरजाया माने आं बिराद लानो गोसो जाना दं आरो थ' नोंथांमोना सोरनिबाफोर खबर दंबा अननानै आंनो खिथाहर माने आंनो खबर हर आरो आं थ' नोंथांमोना सोरबाफोर फाननो गोनां दंबा लोगोआनो जा जायखिया खबर मोनबा आंनो खबर हर आरो आं इन्सटाग्राम आइडिखौ स्क्रिनाव होना होगोन आंनि इन्स्टा आइडिया बेनो नोंथांमोना आंनो डाइरेक्ट बेयावनो खबर हरबानो जाबाय
थ' गाइस दा गारिखौ नायफैखांबाय बिसोर बिदिनो एसे एनै रायज्लायबाय एसे गोबाव जाबाय आरो बेयावनो आं 12थासोआवनो ओंखारबोदोंमोन दा 3था जालायलायबाय नै दामफोरखौ रायज्लायनांगौ नालाय एसे बेयाव रायज्लायबाय आरो बिदिनो लांगोन लाङा उनाव गावसोर खिथाहरफिनगोन होनदों दा फिक्स होनलांथ'वाखै बेनो आरो गाइस थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै गाइस भिडिअआ जानला मोनला जाबाय नोंथां नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव कमेन्ट खालामना खिथाहरदो स' किप लाभिं किप सापर्टिं लाभ इउ अल गाइस जय बर' हारिनि जय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन टाटा बाय बाय लाभ इउ अल गाइस